बानेश्वर बसुमतारी आफादगिरि जाजेननानै कनेकेश्वर नार्जारी बिथांमोना गाहाय नेहाथारि जानानै आरो गुबुन गुबुन जोंनि दैदेनगिरि बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबान लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरखौ 1967 मायथाइनि गायसनजेननायनिफ्राय थि खालामनानै 1969 मायथाइनि 2 मार्च खालि बे दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरखौ बानायनाय जायो। गायसनखांनायनि 2 बोसोरनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादनि संबिजिरखौ गायसननायनि लाहार फाहार खालामखांनायनि उनाव जेब्ला संबिजिराव हारिनि मावनांगौ जे नोजोर आरो थांखिफोरखौ रोखा रोखा लिरना गालांदों। बिनिनो नोजोर आरो थांखि हिसाबै बेयाव लिरनाय दं बर'फोरनि राव थुनलाइ हारिमुखौ जौगाखांहोनायानो एबसुनि अर्थात दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय थांखि आरो नोजोर। आरो बेखौ दिनैसिमबो लाना फैनानै बर' हारिनि राव आरो थुनलाइखौ दिनै दफा दफा जांख्रिखांनायनि उनाव जेब्ला एकर्ड जायो 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव आसाम सरकार भारत सरकार आरो BLT जों जेब्ला एकर्ड खालामबाय अब्ला जों बेखौ नोजोर होनानैनो बर' रावखौ भारत हादरनि 90 फारिया अर्थात 8 सिडिउलाव सोसननाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेनो बै एकर्डनि बयनिख्रुइबो हारिखौ फोथांना दोननाय थुनलाइखौ रावखौ फोथांना दोननाय मुलुगाव भारतबर्षआव मोनसे रिकगनाइज मोननाय मोनसे बियो गिदिरथार मोनसे एचिभमेन्ट जादों। दा बर' हारिया थांना थानो थाखाय बे रावखौ प्रिजार्भेसन खालामनांगौआ भारत सरकारनि आसाम सरकारनि बियो बै समनिफ्राय दायित्व मोनसे गिदिरथार बियो गुरु दायित्व जाना फैबाय। दा बिनिखायनो दिनै बे आफादा भारत आरो बायजो हादरनि दाब दाब ओनसोलाव थानाय बर' फिसाफोरखौ सुबुंफोरखौ बा बर' सुबुंनि गेजेराव मोनसे खौसेथि थामोनथाय आरो बिनि गासै जौगासारनाय जेरै रांखान्थि सोलोंथाइ खान्थि आरो समाजखान्थि आरो बे हारिनि जे राजखान्थियारि दाबि दावा बेफोरखौ लानानै खामानि मावनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बै समनिफ्राय खामानि मावबोदों। दा बिनि एग्जाम्पल हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा बै समनिफ्राय हारिखौ जौगाहोनायनि जि खामानि मावबोनाय बिनिनो सिगांग्रो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव बर' रावखौ बोरैहाय प्रिजार्भेसन खालामनो हायो बेखौ बिजों महरै लाबोनानै बर' साहित्य सभाजों एखे आगानजों मावबोफानाय हाबाफारिफ्रा जाबोदों। दा बिनि उनाव दहाय बुंनाय बायदि एकर्डनि दफायाव बर' बिजों बा बर' रावखौ 8 सिडिउलाव सोसननाय जाबाय। बिनि उनाव बर' हारिनो मोनसे बिथा नांगौ हिसाबै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला 1986 मायथाइयाव रौतानि एनुवेल कनफारेन्सआव आफादगिरि जेब्ला जायो बै समनिफ्राय आरोबाव राजखान्थि बिथिङाव आखाइ होनानै जिहेतुके राजखान्थि बिथिङाव जोंहा अलखद आरो खैफोद फैबाय बेखौ नुनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनो मोनसे आलादा रायजो नांगौ बे हिसाबै बै समनिफ्राय जागायजेननाय जादोंमोन। फैयै फैयै दिनै आलादा रायजो मोनाखैब्लाबो 3 एकर्ड जोङो मोनफैबाय। दा बेनिनो एग्जाम्पल हिसाबै नोंथांमोना साखि हिसाबै दिनै जारिमिनाव रोखा रोखा नोंथांमोना दंखायो। दा बेखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बै जोनोमनिफ्रायनो बर'फोरनि राव थुनलाइ हारिमुखौ जौगासारनो थाखाय बेखौ थांखि लानानै दाजानाय मोनसे आफाद हिसाबै दिनैबो बर' हारिनो जेसेबां हायो एसेबांनो बर' फरायसाया अर्थात दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिया बर' हारिखौ लानानै खामानि मावनो थाखाय खामानिफोरखौ रनसायबोदों। दा बेनि गेजेराव